Manaswar Brahma Award for Best Third Bodo Short Film. रुंसारि मनेश्वर ब्रह्म बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय हालिपारा सबायझार गामियाव इं 1967 मायथाइयाव जादोंमोन। बिथाङा सासे गोख्रों समायना आरिमुगिरि शिल्पगिरिमोन। बिथाङा ललित कला नेशनेल बान्थाबो मोननो हादोंमोन आरो श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनिबो इनचार्जमोन। बिथाङा थांनाय 2024 मायथाइनि नभेम्बर दाननि 22 खालाराव रुंसारि जालाङो। The nominees are गोजोन्थों बे जायगाया जोबोद निजोम आरो गोजोन गामियाव जोबोद होख्रावसि माब्लाबा माब्लाबा गोसोआ बैफोरबादिनि थाखाय जायफोर होख्राव खुसिखौ एसेबो मोजां मोना आं मिन्थियासै नों मा बुंनो सानदों बे जिया नों दानाय नामा औ बेनो जाय हाबाखौ आं मावो बेजोंनो आंनि समा बारग'लाङो गंसे न'खर सालायनो गिबियावनो धोन आरो रांखावरि नांगौ जेसेबां खामायगोन बै खामायनायखौ खरसा खालामजोबनाया मोनसे न'खर मोजां सामलायनाय जाया जायनि न'खराव दोनथुमनाय गैया बै न'खरा खैफोदनि समाव राहा गैयै जायो औ आंनावबो माब्लाबा सानखांनाय फैयो गिनो ओंखारो जोंनि न'खरनि खरसाया सानफा एफा बांबोगासिनो दङ Moneswar Brahma Award for Third Bodo Short Film Competition. बेखौ आङो फोसावनो थाखाय जोंनि मानगोनां बारग' आफादगिरि बड' साहित्य सभानि तरेन बर' सारखौ फोसावनो गुरै खावलायनाय जाबाय। The best Bodo short film goes to Salantai, produced by Rahul Masari. राहुल मसाहारिखौ जोङो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। राहुल मसाहारि प्रडिउसार सोलोंथाइ आखाइ खबनांगौ 50,000 yes prize बान्था जाबाय सर्टिफिकेट ट्रफी